हेलौ लोगोफोर बड'सफ इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय हाउ टु एप्लाइ लाना फैदों ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि पस्टआ ओंखारदोंमोन ग्रेड 3 आरो भेकेन्सिया दङ 138 स्टेप बाय स्टेप नायलांदो भिडिअखौ जोबजासिम गासैखौबो नोंथांमोना बुजिनानै गाव गावनो मबाइलावनो एप्लाइखौ खालामनो हागोन दा आं फैबाय एप्लाइ खालामनायनि पेजाव नोंथांमोना होदों बेखौ डिसक्रिपसनाव थांनानै चेक खालामबानो जाबाय लिंकखौ दा नों बबे पस्टआव एप्लाइ खालामगोन नैबेवहाय मोननै पस्ट ओंखारबाय बेहाय दङ एलडिए आरो मोनसेया जाबाय सुपारभाइजार नाथाय सुपारभाइजाराव हिन्जावफोराल' एप्लाइखौ खालामनो हागोन खिन्थु एलडिएआव हौवासाफोर हिन्जावसाफोर गासैबो अल आसामनि केन्डिडेटआनो एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनिखायनो आं नोंथांमोननि थाखाय नैबे एलडिएखौ थुना होनोसै बेवहाय माने जोङो एप्लाइखौ माबोरै खालामो नायनोसै दा आं बेवहाय थुना होबाय लोगोफोर दा बेवहाय थुनाय लोगो लोगो जोंहा पेजआ गेवना फैगोन नोंथांमोना नेदो थ' नोंथांमोनाहाय एसे नेटआ स्ल' जादों थ' बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम दा बेवहाय थुनाय लोगो लोगो नोंथांमोना मा खालामनांसिगोन नोंथांमोना बेहाय माखासे इन्सट्राक्सन मोनदों डिक्लेरेसन बेवहाय दङ फर्म नाम्बार ए बेखौ डाउनलड खालामदो बेवहाय थुनानै बेनिफ्राय फिलआप खालामनानै स्केन खालामनानै आपल'ड खालामथारनांगोन नोंथांमोना लास्ट टाइमाव बेनिफ्राय जुदि नोंथांमोना माबाफोर नायनोब्ला नैबेवहाय भिउआव नायनो हागोन दा बेनिखायनो जों बेखौ दोनथ'बाय दोनथ'नाय लोगो लोगो मा खालामनांगोन जोङो नैबे एक्सेप्ट एन्ड कन्टिनिउ नैबेवहाय थुना होदो दा बेवहाय थुनाय लोगो लोगो पेजआ गेवना फैबावसिगोन जोंहा माने रेजिस्टार खालामनांसिगोन दा जों बबेयाव रेजिस्टार खालामगोन बबे पस्टआव जोङो रेजिस्टार खालामगोन जोंथ' थुखाबाय नङा होमब्ला जोङो एलडिएआव खालामदोंमोन बेनिखायनो नोंथाङा एलडिएआव खालामनांसिगोन दा जोङो गिबियावनो जों मा खालामनांगोन जोङो रेजिस्टार खालामग्रोनांगोन बेनिखायनो जोङो नैबे क्रिएट निउआव थांनांगोन बेवहाय थुनानैसो जोङो रेजिस्टार खालामनो हागोन जुदि नोंथांमोना खालामखाबायब्ला लास्टआव नोंथांमोना जुदि लगइन खालामनोब्ला मा खालामनांगोन जों बेखौ उनाव होगोन दा जोङो क्रिएट निउआव थांग्रोनोसै थांग्रोनानै जोङो दानिया जोङो रेजिस्टार खालामखांनांगोन खालामनायनि उनावसो जोङो एप्लाइखौ खालामनो हागोन दा आं फैबाय नै पेजआव फैबाय रेजिस्टार खालामनोसै दा जोङो बबेयाव सेलेक्ट खालामदोंमोन होनोब्ला जोङो बेहाय एलडिएआव खालामदोंमोन बेनिखायनो बेवहाय अपसनाव ओंखारबाय दा बेनिफ्राय केन्डिडेट नेमाव नोंनि नामखौ होदो बिनिफ्राय फादार्सनिखौ होदो मादार्सनिखौ होदो बिनिफ्राय नोङो डेट अफ बार्थखौ सेलेक्ट खालामदो बिनिफ्राय जेन्डारखौ बेवहाय सेलेक्ट खालामना लादो आरो केटेगरिखौ नोंथाङा बबे कास्टनि बेखौ एसटिपिआव होबानो जाबाय नंगौब्ला एक्स सार्भिसमेन बा इडब्लिउएसनि नोंथांमोना नङाब्ला बेखौ न'यैनो थाथोंसै जुदि नंगौब्ला येस होदो बिनिफ्राय नेसनेलिटिखौ इण्डियानाव होदो बिनिफ्राय जुदि नोंथाङा माबाफोर गभर्नमेन्ट जब मावखादोंब्ला बा अर्गेनाइजेसनाव मावदोंब्ला बेखौहाय येस होबानो जाबाय नङाब्ला न'यैनो होदो बेखौहाय बिनिफ्राय नैबे पिएचखौ नोंथांमोना फिजिकेलि हेन्डिकेपब्ला येस होदो नङाब्ला न'यैनो थाथोंसै बिनिफ्राय फन नाम्बारखौ होथारनांगोन आरो इमेल आइडिखौ होथारनांगोन बिनिफ्राय पासवर्डखौ होदो गोसोबायदि बिनिफ्राय नों माखौ होदों बेखौ आरोबाव कनफार्म खालामफिननांगोन नैबे गाहायाव सेम जानांगोन बे गोजौनिजों गाहायनिजों दा गासैबो जाजोब्बायब्ला नोंथाङा नैबे क्रिएट निउआव थुनाय लोगो लोगो नोंना एकाउन्टआ जासिगोन आरो लगइन खालामनानै एप्लाइखौ खालामनांसिगोन दा जों बेखौ जाबाय होनना सानना लादो दानिया जों मा खालामनांगोन जों नैबे लगइनआव थुना होदो जोङो लगइनआव थुनाय लोगो लोगो जोंहा लगइन खालामनानै एप्लाइखौ खालामनो हासिगोन दा लगइनखौ माबोरै खालामो आं नोंथांमोननो खिन्थाखाबाय सिगाङावनो आरोबाव खिन्थाफिनबावनोसै माबोरै जों लगइन खालामनानै एप्लाइखौ खालामनो हागोन बेवहाय सेलेक्ट पस्टखौ खालामदो जों एलडिएआव खालामदोंमोन नङा होमब्ला आरो मबाइल नाम्बारखौ माखौ होदों बेखौनो होफिनदो बिनिफ्राय पासवर्ड नों माखौ होदोंमोन बेखौ होनानै जोङो नैबे लास्टआव नैबे लगइनआव थुनाय लोगो लोगो लगइन जानानै जों एप्लाइखौ खालामनो हासिगोन दा बेनिखायनो जों एप्लाइखौ खालामसै दायो जों लगइन खालामनाय लोगो लोगो मा नुजाखो बेवहाय नायदो गिबियावनो नोंथांमोना गोजौआव नायग्रोदो बेवहाय माखासे दङ कमिउनिकेसन दङ आदार डिटेल्स दङ क्वालिफिकेसन आपल'ड्स नोंथांमोना बेखिनि खामानिखौ मावना लाग्रोनांगोन दा गासैबो जाजोबब्लासो नोंथांमोना फाइनाल साबमिटखौ खालामबानो जाबाय जुदि नोंथांमोना मिस्टेक मावदोंब्ला उनावहाय इडिट खालामनो हानाय नङा बेनिखायनो प्रपारलि चेक खालामफिनबानो जाबाय ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर नोंथांमोना फनाव एप्लाइ खालामोब्ला नोंथांमोना माने डेस्कटप मड खालामना लाबानो जाबाय अब्लानो गासैबो स्क्रिनाव श' जाजोबगोन नै बेबायदि दा जों जाबाय बेहाय नायनोसै कमिउनिकेसन माने नोंनि एड्रेसखौ लिरनांसिगोन बेवहाय लिरदो नोंनि एड्रेसखौ फार्स्टआवनो भिलेजखौ लिरदो बिनिफ्राय पिअ होदो पिएसखौ होदो ओमफ्राय डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना नैबेवहायनो अपसनाव थुदो सेलेक्ट खालामदो अट'मेटिक ओंखारखागोन बिनिफ्राय पिन क'डखौ होदो दा नोंनि एड्रेसा गोजौनिजों गाहायजों मिलायोब्ला पारमानेन्टजों प्रेजेन्टजों मिलायोब्ला सेम एसआव होनानै टिक मार्क होनानै लादो अब्लानो गोजौनि एड्रेसा गाहायाव फैगोन दा ओमफ्राय जाबायब्ला पिन क'डखौ गासैबो बेहाय श' जाजोबफिनखागोन बिनिफ्राय सेभ एन्ड नेक्स्टआव नैबेवहाय थुना होदो अब्लानो जोंहा नेक्स्टआ खामानिया फैसिगोन दा आं नैबेवहाय थुना होबाय दा थुना होनाय लोगो लोगो जोंहा मा मोनगोन नायबावदो बेहाय आदार डिटेल्स फैसिगोन दा डिटेल्सआव नायोब्ला एनसिसि स्पर्ट्स नोंथांमोना दङब्ला येस होदो गैयाब्ला बे न'यैनो थाथोंसै दा बेनिफ्राय बेहाय नायदो पारमानेन्ट रेसिडेन्ट अफ आसाम बेखौ येस होना होदो ओमफ्राय नोंथांमोना पिआरसि बा भटार आइडि बा आधार कार्ड नोंथांमोना लास्टआव आपल'ड खालामनांगोन जिखुनु जाया मोनसे मोनथामनि गेजेराव बिनिफ्राय इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन नोंथांमोना बेखौ येस होबानो जाबाय बेखौ येस होदो बिनिफ्राय नोंनि नाम्बारखौ होदो बेहाय सार्टिफिकेट नाम्बार थायो बेखौ होबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट दङना गैया बेहाय येस न' होबानो जाबाय येसखौ होदो बिनिफ्राय सेभ एन्ड नेक्स्टआव थांदो दा बेवहाय थांनाय लोगो लोगो जोंहा फैसिगोन दानिया क्वालिफिकेसन फैबाय नोंथाङा क्वालिफिकेसनखौ दानिया फिलआप खालामदो
बेवहाय HSLC नुदोंना HSLC रल नाम्बारखौ होदो नोंथांनि रल नाम्बारखौ होदो बिनिफ्राय इयार अफ पासिंखौ होदो टटेल मार्क्सखौ होदो आरो मार्क्स अबटेनखौ होदो बिनिफ्राय पार्सेन्टखौ होदो आरो बर्डखौ सेबा होबानो जाबाय सेबाब्ला बिनिफ्राय स्टेटखौ बेहाय सेलेक्ट खालामनानै आसामखौ होदो बिनिफ्राय साबजेक्ट्सखौ नोंथाङा लिरना होदो नोंनि 10 पासआव मा साबजेक्ट दङमोन एडमिटआव नायनानै होबानो जाबाय बा मार्कशिटआव नायनानै होबानो जाबाय बिनिफ्राय हायार सेकेन्डारिनिखौबो बिदिनो सेम प्रसेस फिलआप खालामदो आरो नोंथांमोना स्टेटखौ सेलेक्ट खालामबावदो दानिया आरोबाव ग्रेजुवेटनि रल नाम्बारखौ नोंथांमोना होबावदो बिनिफ्राय इयार अफ पासिं टटेल मार्क्स अबटेन पार्सेन्ट बर्ड नोंथांमोना बेखौ होनानै सेम प्रसेस बिदिनो साबजेक्टखौ लिरना होदो बिनिफ्राय जोंहा बेहाय सेभ खालामदो सेभ इडुकेसन डिटेलखौ सेभ खालामदो अब्लानो नेक्स्ट पेजआ जोंहा फैसिगोन नेक्स्टआ दा जों बेखौ खालामबाय होननानै सानना लादो आं दा बेहाय श' खालामथ'ला जों दानिया बारनोसै नेक्स्टआव दा बेखौ जोङो फिलआप खालामखांनायनि उनाव जों मा खालामनांगोन आपल'ड जों खालामनांसिगोन दा बेनिखायनो नोंथाङा मा खालामनांगोन बेवहाय नायदो माखासे साइज दं नोंथांमोना बेखौ मिलायना लादो जेरै फट'आ 50 केबिनि बारा जानो मोननाय नङा बेखौ बबेनिफ्राय दोननो लाना फैदो गेलारिनिफ्राय लाना फैनानै आपल'डआव थुनांगोन दै आपल'डआव थुबासो बियो आपल'ड जागोन बा साबमिट जागोन बिनिफ्राय थिग बिदिनो गासैबो सेम प्रसेस सिगनेचारा 50 केबि जानांगोन एडमिट कार्ड 10 पासनि 150 केबिनि गेजेराव जानांगोन नोंथांमोना गाहायाव जानांगोन बाराबा जानाय नङा थिग बिदिनो गासैखौबो मा बेहाय बिनाय दङ नोंथांमोना सेम प्रसेस बिदिनो आपल'ड खालामनांगोन बिनिफ्राय मोनसे खोथा नोंथांमोना सिगाङाव खिथाखादोंमोन नैबे फर्म नाम्बार एखौ नोंथांमोना स्केन खालामनानै फिलआप खालामनानै स्केन खालामनानै आपल'ड खालामनांगोन थिग बिदिनो सेम प्रसेस नोंथांमोना लाना फैनानै नैबे आपल'डआव थुनांगोन ग्रिनाव थुनानै नोंथांमोना आपल'ड खालामनानै लास्टआव प्रिभिउआव थुना होबानो जाबाय नैबे प्रिभिउआव थुनाय लोगो लोगो नैबे प्रिभिउआव थुनाय लोगो लोगो नों मा फिलआप खालामखो गासैबो श' जागोन ओमफ्रायसो नोंथांमोना फाइनाल साबमिटखौ खालामदो होमबानो नोंथांमोना फाइनाल साबमिट जाब्लानो एप्लाइआ जासिगोन आरो नोंथांमोना लगइन खालामनानै नायनो हासिगोन गासैबो स्टेटासखौ जादोंना जायाखैबा प्रिन्ट आउटबो खालामना लानो हागोन नोंथांमोना एप्लिकेसनखौ बेबादिनो सेम प्रसेस लोगोफोर नोंथांमोना मिथिखासिगोन लास्टआव फाइनाल साबमिटखौ खालामबानो जाबाय दा बेनोसै लोगोफोर आपडेटआ दानिया जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोनब्ला जुदि मोजां मोनोब्ला चेनेलखौ लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ शेयारबो खालामदो जाहाथे बयबो मिथिनानै फनावनो एप्लाइखौ खालामना लानो हायो आसा खालामो मोजां मोनोब्ला नोंथांमोना खनसे लाइक खालामनो हागोन